गैला हालाय हाफाय टेनसन जानो लोंनो सान्थि गैयै खालामजोबना होबाय न'खराव दावराव दावसिनो सेस मा जागोन गाबबाय नै आबैया गाबबाय उपाय गैया गाबलायलायबाय बेस्रा आबैया नै मा बुंबावनो लोगोफोर दुखु बिहामजो खारजानायनि दुखु गाबबाय गाबबाय मा बुंबावगोन लोगोफोर बिसोरो नुजोबखानाय मिथिखाजोबनाय नालाय ओंखायनो जेनेबा गाबजोब्बाय लोगोफोर नै दुखु टेनसन बिहामजो खारजानायनि सेस जाला न'आव थाबाबो खोमसि गोसोफ्रानो नै आबैयाबो गोजा जालायलायनाय गाबना दोङो आइयाबो नै खुगायाव मिनिदों खिन्थु मेगनफोरा गाबजोबनाय बिहामजो खारजानायनि दुखु बेस्राफ्रा हालाय हाफाय मासे खोमसिलै नोंथाङालाय लान्थि लान्था जिरायना नै सानैबो लोगोफोर सेस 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 ओइ हामा भिडिअ लागासिनो आं नोङो बुजानो लुगैदों र मोनसे बाथ्रा सोंनि आङो दुखु जादों जायाखै नोंथाङालाय बिहामजो खारनायनि दुखुआ फैयो बाहाय फैनानै फिसाखौसो दुखु जादों आंनिया टेनसन जादों फिसानि थाखायसो बिहामजो खारनायनि दुखु जायाखै होनबा नोङो आं बाग्रिसि मोजां नङा मारै जागोन मानसिया मोजां नंखाया हराव गिदिंग्राखानो मा जागोन मोजांबा इसा खालामना नङालै बे फायदो इसा खालामनामोन ना खालामनाथ' इमान अनो बियाव थाफ्लियावनो फज'ना जागोन बायदि खालामो बिखौनो बि मा साल बानायदो ओरैनो बायलें लें बायथिंथिं होननानै एदावबाय थायो बिखौनो गासिनो मिटिंआव बियो बुंना अननानै माबा मा फोननायले बियो नपालि फोनना होफ्लायो माबा बनायो ओरैनो बिगिरिफ्रा मा खालामले फिसाना गोदोरले बेलाय बेसे बोसोरनि माबा गथ' फिसा बायदि मोनदों आयौ हाबाब सना नै बाबानि आथिङाव माबा निल पलिस फोनलायलायना होदोंमोनलै ओरैनो फाल्थु खामलायबाय थायोमोन नालाय इन्टारेस्ट एदावलायबाय थायो ओरैनो न'आव थामसा फुरथिनो बे गाव ओइनै आबैयाबो नुफैबाय थायो सानफ्रोमबो जोंहानाव आरो जोंहानाव मानसि जोबादै लोगोफोर जोंहानाव हिनजावफोरा गामिनि आइनि लोगोफ्रानो ज' थाफैजोबो गासिबो नुजोबखायो मा जायो मा जाया दा बेबायदि न'खरनिफ्राय खारनानै लोगो लोगो खोथायानो गैया जागोन मोजां न'खर मोनायो बिखुनजोजों खारनायावनो नाहर जागोन नायबाय था गोरोबनो हानाय नङा बियो हौवाखौ फरायनो हाबासो हागोन हौवाखौ बियो गादबनो हाबासो बियो हागोन इयो बे बिखुनजोजों बिबायदि माबा बुंबा जानाय नङा बिखुनजो अननाया दानि जुगाव खानाय बुद्रु जागोन नि सानसे खमाव नायबाय था जागोन बैया रागा जोंबाय लोगोफोर मा होनो बेस्राफ्रा अनदोंमोन माइनाव सना सना बिहामजोजों खिना गालांजाबाय बिहामजोबाबो माला दिन बिहामजो आपि बायदिसिना फिसा गाबजिया जोंहा माइनावानो गोजा आरो लोगोफोर गाबज्रिनायफोरा जोंनि न'आव दै लोगोफोर बिहामजोखौ ओमफ्राय खिन्थु बेखौनो बुजि मोनजासै नालाय मा जागोन रागा जोंदों जोंना बिथाङा दिनै बे एसे गलापि जाबाय लोगोफोर देन्जार आल्ला जाबाय बे रायजो संसार जानाय फैसा खानांगोन बि माबा रुवाथि फिनदा थान फायदर बेयाव ओइ माहाजोना हामारे फैसा होखायना खारनाय बियो बेबायदि होमबा बिनिया बे बुजि मोना उनाव मिथिगोन इयो उनाव मिथिगोन इयो माबा रुवाथि थानो फायनाय बायदि मोनो खालायलायनो हायो दुखु जाजोबना दोंलै लानानै आर'ज गाबबाय गाबनानै बेसे माबा खालामबाय मानो बिलाय खाखि लाबाय रायजोआ खाखि लाबाय मानि
हौवा गोदान गोसथोनाय दोङोनोलै मानसियाबो फै हाबायाव फैदोंना हाबायावनो हाबायाव फैदो हाबायाव हाथाइसुनियाव फैनाय नुदों आंबो फैनायखौलाय आंबो नुखादों हराव हाथाइसुनियाव फैदो सेंग्राया जोंबो नुदों नुनायालाय देना खोनाग्रा बे हिनजावखौ नुबाय थागोन सानसेबाबो नुगोन जों बिराद रागा जोंजोबना दोङो लोगोफोर मानसिफ्रानो सानसेबाबो नुगोन बे हिनजावा बेसे गोजोन रायजो जायो रान्थिखालि रावबो जुदि जानो हाया खाफालि लिरनाय दै बासा मोजां मोनबासो मोनबाय मोनाबा बे धुम धुम धाम थाम बुजागोन बियो जोब जों अननानै ओरैनो बाय थांनिफ्रायनो जोब कैसे नाम्बार थुट थुट बिनो बेसेन बायलें बाय जनथा खुनाबो बारग'नाय नङालै बियो हौवाखौ अननानै आइ फिल्माव गैया होमबा जनथा खुलायलायो जोबगासिनो हरगोन ना बे जखायफिना फैबाथाय जन्था खुना जोगोनाय बे बायदि जागोन बेबायदि मोनबासो होमबासो इयो जोंनि न'खौ सानगोन बे सानगोन बियो बि न'आनो मोजां मारमोन होनना बेबायदि फास हाबा जानाय माबाखौ नेवसिनो मोना फास हाबा जानायखौ नेवसिनो मोना दै गैया गेसाव होबायलै लोगोफोर मानो होनबा बिराद रागा जोंजोबना दङ नालाय दिनैसिमहालागै जेनेबा बेबायदि बिहामजोबो लिंफेराखै आफिबो होनाखै मानो होनबा माइनाव गावनि फिसाजो बायदि अनबाय थादोंमोन ना बिस्रा आइया दा ओंखायनो एदाव जाबाय थादों बिहामजो माइनावजों खिगारलांजाबाय होननानै मा बुंबावगोन लोगोफोर जियानो जा आङो जेबो बुंनो थांला दै नैबे लास्ट भिडिअ जासिगोन बेनि सायाव आरोना मालायनि फिसाजो बेबा मा गाज्रि मोनखो बे थांनाया थांखाबाय थ' बेनि सायाव रायलायबाय थाबाबो जों जेबो जाखालिया थ' मैयानो जोबजोबखाबाय नालाय दा जास्ट जोंहा आइया रागा जोंना दङ नालाय बेनि सायाव एसे दुखुबो मोनना दङ दा न'खरावबो टेनसन जाना दङ बेनि थाखाय बदनाम जाजोबनाय लासिंनो ओंखाय बोराबदों माथो बुंनो नङा होमबा रागा जों जाखागोन जियानो जा आरो नोंथांफोरा सोरबा सोंगासिनो फैसा बेसे मोनबोखो फैसा बेसे लाबोखो होननानै थ' एक्सुवेलि माथो बुंबावनो दा जोंहानि फादार मादार मोनाबो गासिबो जेनेबा बेखौ फैसानि माबानि थाखायथ' जों बेखौ हाबा खालामाखैमोन नालाय जोंनि न'आव संसार जानो मोजां सोलिथों होननानैसो हाबा खालामनायमोन ओंखायनो जेबो डिमान्ड खालामाखैसो जे सोरबा जोंनि न'खराव गोजोननाय गैयाबा थांनो गोसोबा थांथोंसै थ' बिदि होननानै हगारना होबाय बिसोरो जेबो फैसा सैसा डिमान्ड खालामा देखायथोंसै उनाव मोजां संसार जानानै सोरबा साख्रि गोनां हौवाजों आर्मि हौवा नांगौ होनदों नालाय सिगांनो आर्मि हौवाजों एसे मोजां संसार जानानै देखायथोंसै बेबायदि जाहाथे आरो खामफिनाबानो जाहैबाय उनाव खामफिनोबाथ' नों गावनो गाब्र'फिनगोन नङा होमबा बेनोल'सै बेनिफ्राय आरो जों रावखौबो बुंनो थांफिनला जि जाबाय थांबाय गैला जोब्बाय आरो बे चेप्टारखौ बुखांफिनबाय थाबा जानाय नंलासै ओंखायनो थाथोंसै लोगोफोर दे जोंहानि आइया रागा जोंना दङ नालाय बिखुनजो हिसाबै गाव फोथायनानै गाव अनदोंमोन बेस्रा बे एसेबाबो दुखु जाखागोन रागा जोंनो ओंखारखागोन नङा होमबा लोगोफोर अनबाबो अनजानो रोङाबा जियानो जा फैसाखौ जेबो डिमान्ड खालामासै आं एसे जेनेबा सानदोंमोन डिमान्ड खालामबा हामगोन खोमा होननानै ओंखायनो बुंदोंमोनबो आं ओमफ्राय खिन्थु जोंहा गिदिर गोलावफोर आरो जोंहानि बाबामोनाबो आइमोनाबो जेबो नाङा जोंनो होनना बुंनायखाय आरो आं बिसोरनि सा जानो हाखाया दै आइ बाबानि आन्दाराव सोलिखायो नालाय आंबो ओंखायनो बिसोर जि बुङो बेनो मानो होनबा बिसोरनि बारगा जानो हाया ओंखायनो बिसोरनो जेनेबा बिसोरो फैसा थाखा लुगैनानै सोरखौबा हाबा खालामाखै नालाय न'आव लाबोआखै संसार जानो थाखायसो लाबोदोंमोन बेनिखायनो जेबो आथानाबो जेबो जिरुबो डिमान्ड खालामाखै दे लोगोफोर ओंखायनो क्लियार खालामना होबाय आङो बेनि सायाव आरो रायखांनांलियासै जोंहा ओइनै आबै सासे गामिनि बैनि न' खाथिनि बेनिनो आबैया बेयो ओमफ्राय बिसोरबो ओमफ्राय ओरैजायनि मादैमोनाबो बिसोरबो जेनेबा बिसोरनि मादैमोनाबो गासिबो न' खाथिनिनो मानसि जोंहानावनो थाफैयो सानसे एकदम बिसोर मिन्थिजोबो नालाय काहानिफोरखौ ओमफ्राय बिसोरो ओंखायनो दुखु मोनफादों आरो जोंजों लोगोसे रागाजोंनो ओंखारदों बिसोरबो बेबायदि थगायनानै साननै फैफ्लानानै खारना होनानै न'खराव आलाय सिलाय बायदिसिना दावराव दावसि खालामना होनायनि थाखायनो बिसोरबो रागाजोंनो ओंखारजोबदों नै फेनानै देनजार बखिगासिनो आबैयाबो बे न' खाथिनि आबै ओरैजायनि मादै बिसोरबो मैया बुंखादों गासिबो जेनेबा रागाजोंनो ओंखारखागोन नङा होमबा सानफ्रोमबो बिसोरो नुबाय थाखानाय आरो गामियाव सोरहानावबा मानसि थांलाय फैलाया बारा जायो होनबाथाय जोंनि गामियाव जोंहानावनो हाइस मानसि थांलाय फैलाय जायो आइनि लोगोफ्रा हिनजावफ्रा गासै ज' फैना बेयावनो जिरायफैजोबगोन गय जागोन रायलायगोन बिसोरो बेयावनो जोंहानावनो जमा थाफैजोबखायो आरोना ओंखायनो नुजोबखायो थारमाने बिसोरो मिन्थिजोबखायो मा जादों मा जायाखै जोंहानि न'खराव मा दङ मा गैया काहानि सिंसा गासैबो मिथिजोबो बिसोरो ओंखायनो बिसोरो दुखु मोनफादों जेनेबा रागा जोंदों ओंखायनो
फेलायलायनानै रागा जोंना आबैया मा बुंबावनो दालाय गाज्रि मोना दै बिराद रायगासिनो बिसोरो बेनि सायाव जेबो खोथा रायखांनांलायासै बे थांबाय बे चेप्टारा क्ल'ज जाबाय लोगोफोर दै नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आव